भिडिअ'आव HSLC एग्जाम 2019 नि जेनेरेल मेथामेटिक्सनि मोनब्रै कुइसनफोर 1, 2, 3 आरो 4 बे मोनब्रै कुइसनखौ सल्भ खालामनानै दिन्थिगोन। अब्ला गोबाव खालामालासे भिडिअ'खौ जागायनोसै। बेवहाय बर' आरो इंलिश मोन्नैबो मिडियामावनो नायनो हागोन। नाम्बार 1 which one of the following is a non-terminating repeating decimal? बर'आव गाहायनि माबे जोबथाहै रोङि जावलेफिननाय? अपसनफोरा 3/8, 7/80, 64/455, 124/625। बेखौ जों सेलेक्ट खालामनांगौ। फार्स्टआव जों कुइसनखौ बुजिग्रोनाया गोनां। बेयाव बुंदों नन टार्मिनेटिं रिपिटिं डेसिमेल, जोबथाहै रोङि जावलेफिननाय। बेखौ जोङो सेलेक्ट खालामनांगौ। बेखौ सेलेक्ट खालामनो थाखाय जों मोनसे फर्मुलाखौ गोसोआव लाखिनांगौ जेब्लाबो टार्मिनेटिं एबा जोबथाहैनाय जानोब्ला बे गाहायनि नाम्बार्सफोरा बे गाहायाव जि नाम्बार्स थायो बे गाहायनि नाम्बार्सफोरा 2n × 5m फर्माव एबा महराव थाथारनांगौ। गोजौनिया जेखियानो जाया मानो जों गोजौनिखौ नायबाय थानो गोनां गैया, जों गाहायनिखौल' फकास खालामनांगौ एबा गाहायनिखौल' नायनांगौ। बे 8आ 2n × 5m महराव दंना गैया बेखौ जों नायनांगोन। बे 80आ 2n 5m महराव दंना गैया बेखौ नायनांगोन। 455आ 2n 5m महराव दंना गैया बेखौ नायनांगोन। 625आ 2n 5m महराव दंना गैया बेखौ जों नायनांगोन। अब्ला जों फार्स्टनिफ्रायनो नायनोसै ए नाम्बाराव 8खौ नायनोसै। 3/8 दंमोन। बेयाव जोङो 3आथ' 3 थाखागोन। गोजौनिखौ जेबो पात्ता लाबाय थानो गोनां गैया, बे गाहायनिखौल' नोजोर होनांगौ। 8खौ जोङो 2 किउब लिरनो हायो। मानो होनोब्ला 8खौ 2 × 2 × 2 मोनथामजों माल्टिप्लाइ खालामोब्ला 8 मोनो। बेखायनो जोङो 8नि जायगायाव 2 किउब लिरनो हायो। आरो बेहाय 5 गैया नालाय 5खौ जोङो 5⁻0 होनानै लादेरनो हायो। मानो होनब्ला 2 किउब आन्था नालाय × 50 माने 5 गैया। बेयाव जोङो 2 किउब × 50 होनो हायो। बेहाय n = 3, m = 0 जाबाय। मानो होनोब्ला बे 2 किउब × 5⁻0आ 2n × 5m महराव दङ। n नि जायगायाव 3 दङ, 3 m नि जायगायाव 0 दङ, 0 0। बेखाय 2n 5m महराव दं नालाय बे 8आ, बेनिखाय 3/8आ बे जोबथाहैनाय जागोन एबा टार्मिनेटिं जागोन। बेयो नन टार्मिनेटिं। बे नन टार्मिनेटिं रिपिटिं डेसिमेल जानाय नङा, जोबथाहै रोङि जावलेफिननाय जानाय नङा। बेखायनो बे अपसना जानाय नङा। बेयाव बि नाम्बाराव नायनोसै 7/80खौ। बि नाम्बारखौ नायनो 7/80। गोजौनिया बेनो बे थागोन, गाहायनिखौल' नायनांगौ जेब्लायबो। 80नि फेक्टर्सखौ जों नायनांगोन। बेयाव बेबायदि नायनो हायो। डाइरेक्टलि रोङाब्ला बेबायदि जों फिसा फिसा सेम्फायनानै नायनो हायो। बे माजों डिभाइड खालामजायो? फिसानिफ्राय लानानै बे 2जों डिभाइड खालामजायो नालाय 2खौ लानोसै। 2 4 जार 8 0 0। 2जों डिभाइड खालामजाबावो। 2 2 जार 4 2 0 0। आरो 20खौ 2जों डिभाइड खालामजाबावो। 2 10 जार 20। आरो 10खौ 2जोंनो डिभाइड खालामजाबावो। 2 5 जार 10। बे 5आ प्राइम नाम्बार एबा रोदा अनजिमा जाबाय, बे रानजाला। बेनि थाखाय बेयावनो थासिगोन। 80नि फेक्टर्सफोरा मा मोनखो? 2 2 2 2 मोनब्रै आरो 5 मोनसे। 2 सानजाब 2 × 2 × 2 × 2 मोनब्रै × 5 मोनसे। बेखौ जों बेबायदि लिरालासिनो माबायदि लिरनो हागोन? 2⁴ मानो होनब्ला 2आ मोनब्रै नालाय × 5। जेबो होनांला, मानो होनब्ला 1खौ होआबाबो जायो। 2 4 × 5। बेयाव जों बुंनो हासिगोन बे 80आ 2n × 5m महराव दङ। मानो होनोब्ला n नि जायगायाव बेसेबां दङ? नैबे 4 आरो m नि जायगायाव बेसेबां दङ? बेयाव जेबो गैया, माने 1 दङ m नि जायगायाव 1। 2n × 5m महराव दङ बे 80आ। एबा जों बेखौ बुंनो हासिगोन 80आ 2⁴ × 5 बेबायदि लिरनो हायो। बेबायदि लिरनो हायो माने 2n × 5m महराव दङ। बेखायनो बेबो जोबथाहैनाय एबा टार्मिनेटिं। बेखायनो बेबो नन टार्मिनेटिं रिपिटिं डेसिमेल जानाय नंला, जोबथाहै रोङि जावलेफिननाय जानाय नंला। बेखायनो बे बि अपसनाबो नङा। सि नाम्बारखौ नायनोसै। सि नाम्बाराव 64/455 दङ। सि नाम्बारखौ सल्भ खालामना नायनोसै। 64/455 इकुवेल 64 64 थागोन। 455खौ जोङो बेबायदि फिसा फिसा बाहागोआव सेम्फायनानै नायनि।
455 नि फेक्टर्सफोरखौ नायनि एबा रोदा सानजाबगिरिफोरखौ बे माजों रानजायो फार्स्टआव नायनांगौ बे 2 जों डिवाइड खालामजाया 3 जोंबो जाया 4 जोंबो जाया डाइरेक्ट 5 जों डिवाइड खालामजायो 5 9 जार 45 5 1 जार 5 बा सानजाबगु 45 बा सानजाबसे 5 जुदि बेबायदि आन्दायोब्ला नोंसोर बेबायदिबो नायनो हागोन 455 खौ 5 जों डिवाइड खालामना नायनो हागोन फिसा फिसा 5 9 जार 45 0 5 5 1 जार 5 बेबायदि नायनो हागोन आरो जुदि बेबायदि डाइरेक्ट हायोबा बेबायदि डाइरेक्ट नायबानो जाबाय 591 जार 455 आरो बे 91 आ 5 जों डिवाइड खालामजाला बियो 7 जों डिवाइड खालामजागोन 7 नि अनगा बेलेगजों डिवाइड खालामजाया 7 into 1 7 into 1 7 8 9 2 आग्लायो 2 जों 1 जों 21 जायो 7 3 जार 21 7 13 जार 91 बे 13 आ रोदा सानजाबगिरि एबा प्राइम नाम्बार जाबाय बेनि थाखाय बियो डिवाइड खालामजाला बेखौ बेयावनो दोननांसिगोन अब्ला 455 नि फेक्टर्स एबा रोदा सानजाबगिरिफोरखौ मा मोनखो 5 7 13 5 into 7 into 13 अब्ला बेवहाय जों नुनो मोनदों 5 7 13 बेहाय 2 गैया माने 2n into 5m महराव गैया बे फर्माव गैया मानो होनब्ला बेयाव 7 बो दंदेरो 13 बो दंदेरो बेहाय जुदि 5 आन्थाल' थानायमोनब्ला बेबायदि महराव जों लिरनो हागौमोन दा बेहाय 5 आन्था गैया बा 2 आन्थाबो गैया मा दंदेरो बेयाव 7 आरो 13 एबा बेलेग नाम्बार दंदेरो बेखाय 2n 5m महराव बेयो गैया बेनि थाखाय जों बुंनो हागोन बे 45 एबा 64 by 455 आ नन टार्मिनेटिं रिपिटिं डेसिमेल एबा जोबथाहैरोङि जावलेफिननाय बे जोबथाहैनाय नङा बेनि थाखाय बिनि कारेक्ट अपसना नैबे C नाम्बारा जागोन बेहाय D नाम्बार दंबावोमोन 124 by 625 बियो जोबथाहैनाय एबा टार्मिनेटिं डेसिमेल जायो मानो होनब्ला बिनि गाहायाव 625 दङ बे 625 खौ बेबायदि लिरनो हायो 5 to the power 4 5 to the power 4 625 जायो मानो होनोब्ला 5 into 5 into 5 into 5 मोनब्रैजों माल्टिप्लाइ खालामोब्ला 625 मोनो जुदि बेखौ 5 to the power 4 लिरनो हायोब्ला बेबायदिबो लिरनो हागोन 20 into 5 to the power 4 एबा 2n into 5m महराव दङ बेहाय n equal to 0 m equal to 4 बेखाय बे जोबथाहैनाय टार्मिनेटिं जागोन बेखाय बियो नन टार्मिनेटिं एबा जोबथाहैरोङि जावलेफिननाय जानाय नङा बेनि थाखाय बे अपसनाबो जाया अब्ला बे जोबथाहैयि नन टार्मिनेटिं रिपिटिं डेसिमेल जागोन जोबथाहैरोङि जावलेफिननाय जागोन मानो होनोब्ला बियो 2n into 5m महराव गैया क्वेश्चन नम्बर 2 द प्रडाक्ट अफ द zeros of x square minus 15 is x square minus 15 नि लाथिख'फोरनि सानजाब गासैया जाबाय नम्बर ए आव -15 बी आव 15 सी आव √15 डी आव -√15 बबे मोनसे बेखौ सेलेक्ट खालामनांगौ बेखौ सेलेक्ट खालामनो थाखाय जों कुइसनखौ मोजाङै बुजिनांगोन x square minus 15 नि लाथिख'फोरनि सानजाब गासैया जाबाय माने बेहाय लाथिख'फोरनि सानजाब गासै दिहुननांगौ माने लाथिख'फोरनि x square minus 15 नि लाथिख'फोरनि एबा इंलिशाव प्रडाक्ट अफ द zeros of x square minus 15 x square minus 15 नि जिर'फोरनि प्रडाक्टखौ दिहुननांगौ दिहुननानै बबेजों मिलायो बेखौ जोङो सेलेक्ट खालामनानै होनांगौ बेयो लेसन 2 निफ्राय फैदों बेखौ आङो सल्भ खालामनानै दिहुनगोन आंनि कपियाव नाय 2 नाम्बारनि सलुशन बेवहाय होनाय दङ x square minus 15 बेखौ जों सल्भ खालामनांगोन बेयाव 0 दिहुननांगौ नालाय इक्वल टु 0 डाइरेक्ट लाबानो जाबाय अब्ला बियो x square minus 15 बेखौ जोङो मा आइडिया खालामनांगोन √15 होल स्क्वायर खालामनांगोन मानो होनोब्ला बियो बेलेग फर्मुलायाव थाङा सानजाबगिरि बिजिरनायाव जाया बियो बेखाय जोङो बेखौ x square minus √15 होल स्क्वायर बे फर्मुलायाव लांनांगौ बे फर्मुलायाव माने बेखौ a square minus b square फर्मुलायाव लांबाय a square minus b square मा जायो a plus b होल a minus b होल जायो बेयाव जोङो सल्भ खालामनांगोन बा सेमफायनांगोन बे a square minus b square खौ a plus b a minus b आव लांनांगोन बेखाय जोङो बेखौ बे फर्मुलायाव सेमफायनानै लादों बे √15 होल स्क्वायर माने बेखौ सेमफायोब्ला बेखौनो मोनफिनगोन मानो होनोब्ला √15 into √15 बे 15 आनो जागोन रुट सानजाबब्ला रुट खारगोन अब्ला जों बेखौनो मोनफिननाय जानांगौ नालाय जों बे 15 नि जायगायाव √15 होल स्क्वायर होनो हायो अब्ला बियो
ए स्क्वायर माइनास बी स्क्वायर फर्मुलायाव थांबाय एक्स स्क्वायर ए नि जायगायाव ए स्क्वायरनि जायगायाव एक्स स्क्वायर दङ माइनासा माइनास बी स्क्वायरनि जायगायाव रुट 15 स्क्वायर दङ अब्ला जोङो ए प्लास बी ए माइनास बी आव लांगोन फार्स्टआव ए प्लास बी आव लांग्रोनांगौ ए नि जायगायाव मा दंमोन एक्स प्लासआ प्लास थागोन प्लासआ प्लास थाबाय बे बी नि जायगायाव रुट 15 दं नालाय बे रुट 15 खौ फज'नांसिगोन होल ब्रेकेट बेनि उनाव होल ब्रेकेटआव बे ए माइनास बी ए नि जायगायाव एक्स दङ माइनासा माइनास थागोन बे बी नि जायगायाव रुट 15 दं नालाय बे रुट 15 खौ जों फज'नांसिगोन बा साबस्टिट्युट खालामनांसिगोन अब्ला इमप्लाइस बे इकुवेल 0 थाबाय थागोन इमप्लाइस बे 0 खौ बेनि थाखाय एक्सट्रा सेपारेट बेलेग जों लानानै होनोसै x प्लस रुट 15 इक्वल टू 0 और x माइनस रुट 15 इक्वल टू 0 अब्ला x को लाखियोब्ला रुट 15 को बैथिं थाङोब्ला बे प्लासआ मा जासिगोन माइनास रुट 15 और x को बैथिं लाखियोब्ला बे माइनास रुट 15 आ बैथिं थाङोब्ला प्लास रुट 15 जाहैसिगोन अब्ला जोङो बेहाय x नि भेल्युखौ मोननै मोनबाय मोनसेया माइनास रुट 15 आरो गुबुन मोनसेया प्लास रुट 15 बे x नि मोननै भेल्युआनो जाबाय नैबे x स्क्वायर माइनास 15 नि 0 अब्ला जों 0 खौ माइनास रुट 15 आरो प्लास रुट 15 मोनबाय नाथाय कुइसनाव मा बिदोंमोन प्रडाक्ट अफ जिर'स एबा सानजाब गासै बेहाय जों प्रडाक्ट माने माल्टिप्लाइ खालामना होनांसिगोन देयरफर प्रडाक्ट अफ जिर'स मोननै जिर'नि प्रडाक्ट माने माल्टिप्लाइ खालामनांसिगोन मोनसेया माइनास रुट 15 इन्टु मोनसेया प्लास रुट 15 माइनासा माइनास थासिगोन माइनास प्लास माइनास जायो अब्ला रुट 15 इन्टु रुट 15 15 थासिगोन रुटआ खारसिगोन एबा बर'आव लाथिख'फोरनि सानजाब गासै समान लाथिख'फोरखौ माइनास रुट 15 मोनदोंमोन आरो मोनसेखौ प्लास रुट 15 मोनदोंमोन मोननैखौबो सानजाबनानै होदो माइनासा माइनास थागोन रुट 15 इन्टु रुट 15 रुटआ खारसिगोन 15 थासिगोन एबा 10 थासिगोन अब्ला जों बिनिफ्राय मोनबाय लाथिख'फोरनि सानजाब गासैनि माना माइनास 15 एबा प्रडाक्ट अफ जिर'सआ माइनास 15 बे माइनास 15 आ बबे अपसनाव दङ बेखौ नायदो 2 नाम्बारनि माइनास 15 आ नैबे फार्स्ट अपसनाव दङ ए नाम्बाराव बिनि थाखाय बे 2 नाम्बारनि कारेक्ट एन्सारा एबा कारेक्ट अपसना जागोन ए नाम्बार Question number 3. Consider the following pairs of linear equations. Number 1. 3x plus 2y equal to 5. 2x plus 3y equal to 5. Number 2. 2x minus 3y equal to 7. 2x minus 3y equal to 8. Choose the correct alternatives. Number A. The pairs in number 1 and 2 are consistent. Number B. The pairs in 1 and 2 are inconsistent. And number C. The pair in 1 is inconsistent, whereas the pair in 2 is consistent. And number D. The pair in 1 is consistent, whereas the pair in 2 is inconsistent. बेवहाय मोननै इक्वेशन होनाय दङ नम्बर 1 आरो नम्बर 2 बे नम्बर 1 आवनो मोननै इक्वेशन होनाय दं आरो नम्बर 2 आवबो मोननै इक्वेशन बेखौ जों सल्व खालामनानै बबे कन्सिस्टेन्ट बबे इनकन्सिस्टेन्ट बेखौ जोङो सेलेक्ट खालामनांगोन बियो लेसन 3 निफ्राय फैदों बेखौ आं दा कपियाव मोजाङै बुजायगोन माखौ कन्सिस्टेन्ट बुङो माखौ इनकन्सिस्टेन्ट होननानै बुङो बेखौ बुजायगोन बर'आव नायग्रोनोसै गाहायनि हांखोआरि समानथायनि जराफोरखौ नायग्रोम नम्बर 1 आव 3x plus 2y equal to 5 2x plus 3y equal to 5 मोननै इक्वेशन समानथाय होनाय दङ आरो नम्बर 2 आवबो मोननै समानथाय होनाय दङ 2x minus 3y equal to 7 2x minus 3y equal to 8 बे समानथायफोरा बबे खोरजानाय बबे खोरजायै बेखौ सायख'नो थिनदों नम्बर ए आव नम्बर 1 आरो नम्बर 2 नि जराफोरा खोरजानाय नम्बर बी आव नम्बर 1 आरो नम्बर 2 नि जराफोरा खोरजायै आरो नम्बर सी आव नम्बर 1 नि जराया खोरजायै नाथाय नम्बर 2 नि जराया खोरजानाय लास्ट नम्बराव बुंदों नम्बर 1 नि जराया खोरजानाय नाथाय नम्बर 2 नि जराया खोरजायै बेखौ जों सायख'नानै दिहुननांगोन बेखौ सायख'नानै दिहुननायनि सिगां बेखौ जों रोंग्रोनांगोन माबेखौ खोरजानाय बुङो माबेखौ खोरजायै दङ बेखौ जोङो सिनायग्रोनांगोन बेखौ आंनि कपियाव दिन्थिगोन मोजाङै नायलां खोरजानायखौ इंलिशाव कन्सिस्टेन्ट होननानै बुंगोन आरो खोरजायैखौ इनकन्सिस्टेन्ट होननानै बुंगोन आं मोननैबो लेंगुवेजावनो बुजायलांनोसै जाहाथे मोननैबो मिडियामनिया मोजाङै बुजियो
कन्सिस्टेन्ट एबा खोरजानाय जानो थाखाय कन्डिशन दङ। बे कन्डिशना जाबाय A1 by A2 does not equal to B1 by B2। बे कन्डिशना जाथारनांगोन। बे कन्डिशना जायोब्ला बियो खोरजानाय, बर'आव खोरजानाय होननानै बुंगोन, इंलिसाव बेखौ कन्सिस्टेन्ट होननानै बुंगोन। कन्सिस्टेन्ट। बेनिफ्राय खोरजायैनि कन्डिशना जाबाय A1 by A2 equal B1 by B2 does not equal to C1 by C2। A1 by A2 B1 by B2 बे इकुवेल समान, नाथाय C1 by C2 जों बियो does not equal एबा इकुवेल नङा। बेखौ बुंगोन खोरजायि। खोरजायि इंलिसाव इनकन्सिस्टेन्ट। इंलिसाव इनकन्सिस्टेन्ट होननानै बुंगोन। अब्ला बुजिबाय जानांगौ। दा जोङो बेखौ नायनांगोन। सल्भ खालामनानै नायनोसै। अब्ला 3 नाम्बार सलुशन। नाम्बार 1 खौ नायग्रोनि। नाम्बार 1 आव मा जरा होनाय दङ, मा इकुवेशन्सफोर, मा समानथायफोर होनाय दङ। नाम्बार 1 आव 3x + 2y = 5। 3x + 2y = 5 आरो बेखौ इकुवेशन A लानोसै। बिनि उनाव आरो होबावनाय दङ 2x + 3y = 5। बेखौ इकुवेशन B लानोसै। बे नाम्बार 1 निखौ जोङो बेखौ लिरनानै लाबाय एक्सट्रायै। नाम्बार 2 निखौ दा उनाव खालामगोन। नाम्बार 1 खौ सल्भ खालामग्रोनोसै। अब्ला नाम्बार 1आवनो मोननै इकुवेशन एबा समानथाय दं नालाय, मोनसेखौ A लाबाय, मोनसेखौ B लाबाय। x, y, z गोसोबायदि लानो हागोन। अब्ला बेनिफ्राय जों सायख'नांगौ A1। A1आ जेब्लाबो बे फार्स्टनिया जायो 3। A2आ बे नेक्स्ट इकुवेशननि बे फार्स्टनिया जागोन 2। बेनि उनाव B1आ बे फार्स्ट इकुवेशननि सेकेन्डनिया जायो 2। बेनि उनाव B2 सेकेन्ड इकुवेशननि y जों थाफानाया B2 जायो 3। बेनि उनाव लास्टआव C1आ बै फार्स्टनि लास्टथारनिया जागोन। बेखौ जेब्लाबो इकुवेलनि बिथिंजाय बा बिथिं बारहोनांगौ। बेयाव डाइरेक्टलि लिरोब्ला बेयाव प्लास दंमोन ना, बे प्लासखौ इकुवेलनि बिथिंजाय बारहोब्ला मा जागोन, माइनासआ फैगोन। अब्ला C1नि भेलुआ बेसेबां जागोन, -5। डाइरेक्टलि लिरबाय। थिग बेबायदिनो C2आबो नैबे जागोन। बे 5 खौ इकुवेलनि बिथिं बारहोबा बे प्लासमोन नालाय माइनास जाहैगोन नालाय, बेखौ डाइरेक्ट -5 लिरनांगोन। अब्ला जों बेहाय नायनोसै देयारफर A1 by A2 नायनोसै। A1आ 3, A2आ 2, 3/2 बेखौ काट खालामनो हाया, बेखौ बेयावनो दोनदो। B1 by B2, B1नि जायगायाव 2, B2नि जायगायाव 3 बेखौबो काट खालामनो हाया एबा डिभाइड खालामनो हाया, बेयावनो थादोंसै। C1 by C2 खौ नायदोलाय। C1आ -5, C2आबो -5, समान नालाय डिभाइड खालामोब्ला मा मोनगोन, 1। दा जों बेयाव नायनानै नायदो। A1 by A2 नि भेलुआ 3/2, B1 by B2 निया 2/3। बेजों मिलायो नामा? बेजों मिलाया। बेजों मिलायाबा जों लास्टनिखौ नायलायनो गोनां गैला। अब्ला बेजों मिलाया माने जों माबायदि लिरनो हासिगोन, A1 by A2 does not equal to B1 by B2। मानो होनब्ला A1 by A2 नि भेलुआ 3/2, B1 by B2 नि भेलुआ 2/3। बिसोरो सेम नङा, मिलाया। बेनि थाखाय जों बेबायदि लिरनो हागोन। जुदि बेबायदि लिरनो हायोब्ला बे मा जाखो, कन्सिस्टेन्ट एबा बर'आव खोरजानाय जाबाय। अब्ला जों बुंनो हासिगोन बे नाम्बार 1आ 3 नाम्बारनि नाम्बार 1आ मा, बियो कन्सिस्टेन्ट एबा खोरजानाय जरा। दा जोङो नाम्बार 2 खौ नायनांसिगौ। नाम्बार 1 खौथ' मोनखाबाय नालाय, नाम्बार 1आ कन्सिस्टेन्ट खोरजानाय। नाम्बार 2 खौ नायनोसै। नाम्बार 2 आव मा इकुवेशन होनाय दङ, नैबेखौ नायनोसै। 2x - 3y = 7, 2x - 3y = 8। बेखौ A, बेखौ B लानानै जों सल्भ खालामगोन। आंनि कपियाव नायदो। 2x - 3y = 7 बेखौ नाम्बार A लाबाय आरो 2x - 3y = 8 बेखौ नाम्बार B लाबाय। अब्ला दहायनि बायदि, गोजौनि बायदि, बेबायदि जों A1, A2 बेयावबो सेलेक्ट खालामनानै लागोन। A1आ बे फार्स्टनिया जागोन 2, A2आ बै सेकेन्ड इकुवेशननि नैबे फार्स्टनिया जागोन 2। बेनि उनाव B1आ -3, B2आबो -3, C1आ -7 जागोन, मानो होनबा 7 खौ बिथिं बारहोबा माइनास जाहैगोन नालाय। बेनि उनाव C2आ -8 जाहैगोन, मानो होनबा प्लासमोन नालाय, बेखौ बिथिं बारहोबा
8 जाहैगोन। बेखौबो दहायनि बायदि a1 बाय a2 खौ नायनोसै। a1 नि जायगायाव 2, a2 नि जायगायाव 2 बेखौ काट खालामोबा डिवाइड खालामोबा 1 मोनगोन। बेनि उनाव b1 बाय b2, b1 नि जायगायाव -3, b2 नि जायगायाव -3 समान समान एखे नालाय डिवाइड खालामोब्ला 1 मोनगोन। बेनि उनाव गाहायथाराव नायदो c1 बाय c2 इकुवेल टु c1 नि जायगायाव -7 आरो c2 नि जायगायाव -8 बेखायनो जों c2 नि जायगायाव -8 माइनास काट जागोन 7 बाय 8 थागोन। बेयाव नायदो जोङो a1 बाय a2 नि भेलुआ 1, b1 बाय b2 नि भेलुआबो 1 माने बिसोर मोननैया सेम। बाट c1 बाय c2 आ 7 बाय 8 बिसोरजों मिलाया, सेम नङा। बेखौ जों माबायदि लिरनो हासिगोन a1 बाय a2 इकुवेल टु b1 बाय b2 बाट डाज नट इकुवेल टु c1 बाय c2। बेबायदि अपसना मा जायो होननानै बुंदोंमोन आं फार्स्टआवनो बुंखादोंमोन a1 बाय a2 इकुवेल टु b1 बाय b2 डाज नट इकुवेल टु c1 c2 जायोब्ला बियो इनकनसिस्टेन्ट जायो। इनकनसिस्टेन्ट एबा बर'आव खोरजायि जायो। बेखौ मोजाङै गोसो हो। अब्ला जों मोनबाय नाम्बार 2। बे नाम्बार 2 आ मा इनकनसिस्टेन्ट एबा खोरजायि। अब्ला जों बुंनो हासिगोन नाम्बार 2 आ इनकनसिस्टेन्ट एबा खोरजायि। नाम्बार 2 आ खोरजायि इनकनसिस्टेन्ट, नाथाय नाम्बार 1 आ मा कनसिस्टेन्ट खोरजानाय। अब्ला जों बेखौ नायगिरदो बबे फार्स्टनिया कनसिस्टेन्ट एबा खोरजानाय, नाम्बार 2 आ मा इनकनसिस्टेन्ट खोरजायि। बेयो बबे अपसनजों मिलायो नायनोसै। इंलिसाव नायग्रोनि। इंलिसाव नाम्बार ए दा पेयार्स इन 1 and 2 आर कनसिस्टेन्ट। बेहाय मोननैखौबो कनसिस्टेन्ट होननानै बुंदों, नाथाय मोननैबो कनसिस्टेन्ट नङा, बे जाया। बियाव दा पेयार्स इन 1 and 2 आर कनसिस्टेन्ट, बेयाव मोननैखौबो इनकनसिस्टेन्ट होननानै बुंदों, नाथाय बे जाया। मोनसेया कनसिस्टेन्ट मोनसेया इनकनसिस्टेन्ट नालाय बेबो जाया। नाम्बार सियाव नाय दा पेयार इन नाम्बार 1 इज इनकनसिस्टेन्ट। बेयाव बुंदों नाम्बार 1 आ इनकनसिस्टेन्ट व्हेरेज दा पेयार इन 2 इज कनसिस्टेन्ट। नाथाय बे नङा, बे उल्था जादों। 1 आसो कनसिस्टेन्ट 2 आसो इनकनसिस्टेन्ट, बेखायनो सियाबो जाया। नाम्बार डि आ जासिगोन। अब्ला डि आ कारेक्ट अपसन जागोन। बेयाव लायनै दा पेयार इन 1 इज कनसिस्टेन्ट, जों मोनखादों 1 आ कनसिस्टेन्ट व्हेरेज दा पेयार इन 2 इज इनकनसिस्टेन्ट, 2 आ इनकनसिस्टेन्ट होननानै जों मोनखादों, बेखायनो डि नाम्बारा कारेक्ट एन्सार। बेनि उनाव बर'आव नायदो दायो। बर'आवबो बे डि नाम्बारानो जासिगोन। फार्स्टनि 1 नि जराया खोरजानाय, नाथाय 2 नि जराया खोरजायि। मानो होनब्ला जों बेयावनो मोनखादों लायनै फार्स्टनिया नाम्बार 1 खौ जों सल्भ खालामनानै मोनखादों। लास्टथाराव मा मोनहैदों कनसिस्टेन्ट एबा खोरजानाय। नाम्बार 2 खौ सल्भ खालामनानै मा मोनदों इनकनसिस्टेन्ट एबा खोरजायि। कुइसन नाम्बार 4 दा 30th टार्म अफ दा एपि 10, 7, 4 इज बर'आव 10, 7, 4 सानदुलि जौगाथिनि 30थि बिदाबा जाबाय नाम्बार -67, -77, -87, -97। बेखौ जों सेलेक्ट खालामनांगोन। बेखौ सेलेक्ट खालामनायनि सिगां कुइसनखौ बुजिग्रोनानै लादो। एपि मोनसे एपि होनाय दङ 10, 7, 4 बिनि 30 टार्मखौ दिहुननांगौ, एबा बर'आव 10, 7, 4 बे एपि होनाय दङ। बे 10, 7, 4 एपिनि 30थि बिदाबा मा बेखौ जों दिहुननांगोन। 30 टार्म एबा 30थि बिदाब माने बेखौ A30 होननानै बुंगोन। A30 खौ सोंदों बेहाय। बे सल्भ खालामनानै दिहुनगोन। बे लेसन 5 निफ्राय फैदों। बेखौ फर्मुला दङ 4 नाम्बार सलुसन मोजाङै नायलां। A30 खौ दिहुननांगौ नालाय कुइसन मार्क। जेब्लाबो जोंहा मोनसे फर्मुला दंखायो AN इकुवेल टु A प्लास N माइनास 1 होल इन्टु D। बे मोनसे फर्मुलाखा। बे फर्मुलाजोंनो जोङो बेखौ सल्भ खालामनांगोन। अब्ला जेब्लाबो गिभेन मा होनाय दं बेखौ लिरना लाग्रोनांगौ। गिभेन एपि इज 10, 7, 4। एपि खौ 10, 7, 4 होनाय दं नालाय बेखौ जों लिरना लाग्रोनांगोन। नालाय 10, 7, 4 सानदुलि जौगाथि होनाय दं नालाय बेखौ जों लिरना लाग्रोनांगोन। 10, 7, 4 बे एपि सर्टकाटै लिरनोसै, मानो होनबा सर्टकाट नालाय नाम्बार 1 निल'सो, बियो मार्क्स 1 निल'सो। अब्ला जों बेनिफ्राय A1 खौ सेलेक्ट खालामना ला। A1 माने A आन्थाबो लिरजायो, A1 खौनो A आन्थाबो लिरजायो। फार्स्टनिखौ लिरगोन 10, बेनिफ्राय A2 बे सेकेन्डनिखौ लिरगोन 7, A3 इकुवेल टु 4। बेनिफ्राय जों लिराबाबो जासिगोन। बेनिफ्राय जोङो D आगोसार फारागथि होननानै बुङो बर'आव, बेनिफ्राय डिफारेन्स होननानै बुंगोन इंलिसाव।
अब्ला जों डिफारेन्स एबा आगोसार फारागथिखौ माबायदि दिहुनो जेब्लाबो d इकुवेल टु a2 माइनास a1 बे फर्मुला बेबो गोसोआव लाखि a2 माइनास a1 a2 नि जायगायाव मा दङ 7 माइनास a1 नि जायगायाव मा दङ 10 अब्ला 7 निफ्राय माइनास 10 माइनास खालामबा बेसेबां मोनगोन माइनास 3 मानो होनब्ला बे देरसिन नालाय माइनासआ बेयाव थासिगोन माइनास 3 एबा d नि भेलुआ माइनास 3 d नि भेलु a1 नि भेलु बेखौ जों मोनबाय बेहाय जोङो पुट खालामनानै दिहुनगोन बेहाय n खौबो जों लिरनानै लाखानोसै therefore n इकुवेल टु 30 n इकुवेल टु 30 मानो 30 जागोन होनोब्ला a30 खौ दिहुननांगौ नालाय बेनि थाखाय n नि भेलुआ 30 जागोन अब्ला जों गासैबो भेलुफोरखौ लानानै नैबे फर्मुलाजों जोङो दिहुननोसै an नि जायगायाव मा लिरनांगोन जोङो a30 लिरबाय इकुवेल नैबे a नि जायगायाव मा लिरगोन जोङो a1 खौनो a होननानै बुङोमोन नालाय नैबे 10 खौ जों फज'नांगोन बेयाव 10 फज'बाय बेनि उनाव मा दंबावो प्लासआव प्लासखौनो लिरनांगोन बे n नि जायगायाव माखौ फज'गोन जोङो n नि जायगायाव 30 खौ फज'बाय बेनि उनाव बे माइनासआनो जागोन 1 आ 1 ब्रेकेट बेनि उनाव d दङ d नि भेलुखौ जों दिहुननानै मोनदोंमोन बेसेबां d इकुवेल टु माइनास 3 अब्ला बे d नि जायगायाव जोङो माइनास 3 खौ फज'गोन नैबे गाहायाव माइनास 3 खौ फज'नोसै माइनास 3 इन्टु नालाय ब्रेकेटाव दोनबाय इन्टु बेनि उनाव जेबो गैला बेसांनोसै बेनि उनाव इमप्लाइज a30 खौ दिहुननांगौ नालाय a30 आनो थागोन 10 आ 10 प्लास 30 निफ्राय 1 माइनास खालामबा बेसेबां मोनो 29 थागोन बेयाव इन्टु दङ डट होनो हागोन माइनास 3 इकुवेल a30 खौ दिहुननांगौ बेनिफ्राय थासिगोन 10 आ 10 प्लास माल्टिप्लाइ खालामना लानोसै 3 9 जार बेसेबां जागोन 27 आखायाव 2 थाबाय 7 3 2 जार 6 प्लास 2 बेसेबां जागोन 7 8 87 माइनास दंमोन नालाय माइनास ब्रेकेटाव दोनथ'नोसै 10 आ 10 प्लास माइनास 87 निफ्राय 10 माइनास खालामबा बेसेबां थायो 77 थायो माइनास जागोन ना प्लास जागोन माइनास जागोन मानो होनबा बे देरसिन नालाय माइनास a30 therefore a30 नि भेलुखौ बेसेबां मोनखो माइनास 77 जों दिहुननो गोनाङा मामोन a30 खौ जों दिहुननानै बेसेबां मोनखो माइनास 77 अब्ला बे माइनास 77 आ बबे अपसनजों मिलायो बेखौ नायनांसिगोन दायो a नाम्बाराव माइनास 67 बे नङा b नाम्बाराव माइनास 77 बेनो जाबाय कारेक्ट एन्सार अब्ला आसा खालामो बेबायदिनो बुजिबाय होननानै जुदि माबाफोर डाउट दंबा कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन बेनि उनाव आद्रा थाबावनाय 5 6 7 बेबायदि माखासे कुइसनफोरखौ आङो नेक्स्ट भिडिअ सल्भ खालामनानै दिहुनगोन बेनि थाखाय जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनाय बेल बाटनखौ प्रेस खालामदो जाहाथे नोंनियाव फार्स्ट नटिफिकेसन थाङो आरो मिस खालामालासे मोजाङै नायनानै रोङो आरो एग्जामाव गोबां हेल्पफुल जायो मानो होनोब्ला मोनफ्रोमबो इयारावनो मोनफ्रोमबो एग्जामाव सिगांनि मोनफ्रोमबो कुइसन पेपारनिखौनो रिपिट खालामबाय थायो जुदि 10 इयार्स बेकनि मोनफ्रोमबो साबजेक्टनि मोनफ्रोमबो कुइसन पेपारखौ नोङो सल्भ खालामजोबनो हायोब्ला 100% गेरेन्टि होनो हायो नोङो फुल मार्क्स स्कर खालामनो हागोन डिस्टिंक्शन स्टार मार्क्स टप मारिनो हागोन